नाचारि बे समावहाय दङ आङो नैबे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नैबे जुमदार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजोंहाय खुंजानाय गुथि मुंख्लं जसेफ मुसाहारिनि जोलुर बादायलायनाय बेयावनो आलासि महरैहाय लोगो लाफैदों जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो बेजों लोगोसेनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बेजों लोगोसेनो 29 नं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथांमोना बेजों लोगोसेनो गोबां ओनसोलनि इन्टेलेक्चुएल बा मेलेमजिबि बिथांमोना नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैदों जों नैबे समावहाय मिथिनानै लागोन जे नैबे मुंख्लं जसेफ बसुमतारीनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो मानि थाखाय खुंनाय जायोबा बे खुंनायनि माखासे गुबै बेनिफिटआ मा बिथां गेदेमाफोरनिफ्राय जोंनि बे समावहाय मिथिनानै लागोन बर' हारिया गावनि आंगो राव गावनि सिनायथिनि थाखाय जे गोबाव सम जोङो सोमावसारदोंमोन बेवहाय जमदुवार ओनसोलनिफ्राय सासे गेदेमा मुंख्लंआ बिथाङा जिउ गोमादोंमोन आरो बिथांनि मुङानो जाहैबाय मुंख्लं जसेफ बसुमतारी आरो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ बर' हारियाव बिथाङा होलांनाय बिहोमाखौ जोङो गोजोरथि खालामनो थाखाय जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सानफ्रोमबो बिथांनि मुङाव बिथांनि गोसोखांथियाव जोलुर बादायलायनाय बिथांमोना होबाय थादों देग्लाय गुथि जाबाय आरो देग्लाय दिनै बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारियाव फैनानै आं गोजोननाय मोन्दों आरो जोङो बयबो बेखौ जोङो गनायना लानांगोन मुंख्लं बिर जोहोलावजोमोना हारिनि थाखाय जि गिदिर बिहोमा होलांबाय बिथांमोना बिहोमा होनायनि थाखायनो जों दिनै गावखौनो बर' हारि महरै जों सिनायथि होनो मोन्दों आं गिबियावनो मुंख्लं जसेफ बसुमतारीनि मुंख्लंआ जेन सोरगोआव आलो गोजोनै थायो बेनि थाखाय आङो आनगोसन आर'ज गाबहरदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि जि बिर जोहोलावजो बिथांमोनखौ जोङो गोसोखांनो बिथांमोननि बावसोमनाय गोसोखांनो थाखाय जोङो जोंनि जिल्ला आफाद जोंनि दख'रा आफाद जोंनि इउनिट कमिटिफोरा बेबायदि जोलुर बादायलायनायखौ जों होबोनाय जादों आरो जों सानदों बेबायदि बादायलायनायनि गेजेरजोंनो बर' हारिनि गामिनि खना खनलायाव थानाय जायफोर जोंनि जोलुर बादायलायनायाव जोलुर गेलेनायाव आखा दङ बिथांमोनखौ जों मोनसे प्लेटफर्म होनो नागिरदों आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि गामि खनलायाव थानाय जायफोर गेलेनो गोरों बिथांमोना फुटबल गेलेनायनि गेजेरजोंनो गावनि जिउखौ दाफुंनायजों लोगोसे बर' हारिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे सिमां नुदोंमोन गेरेमसा माहारि दानायनि बै आद्रा सिमांखौ बिथांमोननि गेजेरजोंबो जों सिनायथि होनो हायो बेखौ दुलाराय बर' आफादा फोथायो आरो बिनि थाखायनो देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादा फुटबलाव जोंनि उन्दै खुदियाफ्रा आरोबाव साबसिन गेलेनो हाथों बे थांखि आरो नोजोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनिफ्राय जोङो 13 बोसोर सिंनि जोंनि खुदियाफोरखौ लानानै जोङो जोलुर बादायलायनाय होदों आरो देग्लायबो जोङो फैगोन 2 अक्ट'बर 2023 मायथाइयाव जोङो सनितपुर जिल्लानि पाटासिपुर ओनसोलाव जोङो नैथि 13 बोसोर सिंनि जोलुर बादायलायनायखौ जों लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सानो जोङो उन्दैनिफ्रायनो जुदि जोंनि खुदियाफोरखौ जुदि जों गेलेनायाव आखा फाखा खालामनोब्ला बिथांमोननो जों मोनसे प्लेटफर्म नांगोन आरो बे थांखि आरो नोजोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आन्डार 13खौ लादों आरो जों बेखौ 4 जुनाव जोङो फारियै बाक्सा सनितपुर साउथ कामरुप आरो गलाघाट जों बेखौ बादायहोनाय जागोन आरो जों सानो बेबायदि जुदि स्कपखौ मोनोब्ला जोंनि फैबाय थानाय उन्दै खुदियाफोरा मोनसे समाव गेलेनायनि गेजेरजोंनो गावनि जिउखौ दाफुंनो हागोन आरो जोंनि गेजेराव जि मोनसे खोमसि फोथायलायनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्स जानाय गुबुन हारिजों माने अभारफुल खारखोमा लांनाय बैफोरबायदि जिनिसखौबो जोङो दुलाराय बर' फिसा आफादा जों नोजोर होदों आरो गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव बेफोरबायदि समाजाव जि गाज्रि थासारि दङ बेफोरखौ जोङो होबथानो हायो नामा दुलाराय बर' फिसा आफादा बे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो जोंनि जिल्ला आफादफोरा दख'रा आफादफोरा आरो इउनिट कमिटि आफादफ्रा बेबायदि गेलेनायखौ बादायहोनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि अहिंसा नीतिजों आलादा बड'लेण्डनि सोमावसारनाय जे जादोंमोन बे मैखोम सोमावसारनाय समाव मोनफ्रोमबो खना खनला जायगाफ्राव सोमावसारनाया गोगोमैनो मैखोमैनो बे गोहोम गोलैदोंमोन आरो लोगोसेयैनो जोंनि रायजो राजाफ्राबो बे सोमावसारनायाव बारसोमदोंमोन थिग बेबादिनो मोनसे समाव बे सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जालांनायनि इयुनाव जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो गोबां मानसिफ्रा मुंख्लं जालांदों दा दिनै बे समाव आङो जसेफ बसुमतारीजों लोगोसेयै
जोंनि ओनसोलल' नङा सारा बड'लेण्ड सोमावसारनाय समाव जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोननिसिम जिउआ अरायसम जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो बेखौ बुङो बयनिसिमबो बयनि जिउखौबो आङो इसोरनिसिम आङो गोजोन बेखौ आङो खावलायदों आरो लोगोसेयैनो दिनैनि बे ओंथि गोनां जे फुटबल जे मेच बेवहाय आं दहाय आगुआव होनग्रोनाय बादि बे सोमावसारनायावनो जोंनि बे ओनसोलावबो सासे बिर जों होननानै बुंनांगोन मानो होननानै बुङोबा गोबां मानसिफोरनि जे मुंख्लं जानायनि जे माखासे जाहोनफोर नाथाय बिथांनि जे मुंख्लं जानाय बेखौ नायोबा जोबोद मोनसे नारा नाथानि गेजेरजों बिथाङा फायखि हान्जाजों बे बुथारजानो गोनां जादों दा बेखौ जों अरायसम गोसोखाङो दा दिनैनि बे जोलुर जे बादायलायनाय होनायाबो बेनो जाहाथे मुंख्लं जसेफ बसुमतारिजों लोगोसे साफ्रोमबो मुंख्लंनि जे मुं बेखौ जाहाथे जोङो गोसोखांनायजों लोगोसे जोंनि बर'नि जारिमिनाव जाहाथे जों बेखौ गालांनो हायो गोसोखांलांनो हायो बेखौ खालायनाय जायो दा लोगोसेयैनो बे समाव आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे थारैनो खालि बेयाव जोङो मुंख्लंनि मुङाव फुटबलखौ बादायहोदों बेल' नङा बिथांमोनखौ गोसोखांनायजों लोगोसेयै जोंनि गामि खना खनलायाव थानाय जाय बिथांमोनहा दिनै फुटबलखौ मोजां मोनो जाय बिथांमोनहा गेलेयो गाहामथारै बिथांमोना जाहाथे इयुन समाव आरोबाव साबसिनथारै जाहाथे गेलेनो हायो बिनि थाखायबो बेखौ जोङो नोजोर बोनाय जादों खारन गेलेनायजों दिनै गावनि आथिङाव गाव गसंथानानै गावनि जिउ खांनायनि राहाखौ बियो मोजाङैनो लाखिलांनो हायो आरो सासे इयुननि मोनसे साक्सेसफुल बेयो जिउ खुंनो हायो दा मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन आरो सासे साक्सेसफुल जाय बिथाङा फुटबल गेलेनानै दिनैनि समावहाय जोङो मुंदांखा जानाय बर'नि सासे जोहोलाव जों बुंनांगोन हलिचरन नार्जारि बिथाङा दिनै ISL गेलेनायजों लोगोसेयै एबारावहाय नोंथांमोना नुदों बिथांनि जे दाम एबा गेलेनायनि थाखाय बिथांखौ जे क्लाबाव बायदों अलमस्ट 2 crore देग्लाय बिथाङा बेखौ मोननो हादों गतिके बेयो जोबोद मोजां मोनसे गाहाम जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय आरो बेबायदि गेलेनाया जाहाथे थुलुंगाथाव जाथों आरो जोंनि सेंग्राफ्रा ओरैनो गुबुन गुबुन गाज्रि साननाया बे गैया जाथों बेखौबो नोजोर बोनानै बे खेलाखौ होनाय जादों गतिके आं सानदों बे खेलाया मोजाङैनो जागोन आरो जाफुंगोन आरो इयुन समावबो दखरा आफादा जेरैबायदि बिथांमोना केपासिटि दं निस्सय बिथांमोना खुंलांगोन आरो जोंबो बे जाहाथे साक्सेसफुल जायो बेखौ जोङो नायलांबाय थागोन एबा हेफाजाब होलांबाय थागोन गतिके दिनैनि जे मुल उद्देश्य बेनो जे मुंख्लं जसेफ बसुमतारिनि मुङै बे ट्रफिया अरायसम बयजोंबो गोसोखांनाय जाथों ओनसोलाव बयजोंबो मिथिजानाय जाथों जोंनि दानि जाखांफुनाय सेंग्राफोर उन्दैफ्रा जिहेतुके मिन्थिया जे जसेफ बसुमतारि सोर आरो बेजों लोगोसे खाथियावनो गायदे हेलेनाखौ जों गोसोखांनांगोन जों बिथांमोनखौ बावलांनो हाया खारन आइजोफोरनि गेजेरावनो गिबि मुंख्लं हिसाबै आगु समाव बे कुसुगाव दखरामोन दा आथिखालाव जमदुवार दखरा जाबाय आरो बिथांमोन सानै आइजोआबो जोंनि जमदुवार दखरानिनो गतिके साफ्रोमबो मुंख्लंनिसिम आरोबाव आङो बिथांमोननि आलो गोजोन जिउआ जाहाथे सोरगोआव थाबाय थाथों बेखौ इसोरनिसिम आरज गाबनानै दिनैनि बे जि मानखौ बुंथिनाय बेखौ फोजोबनोसै निसिमबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो बे समावहाय जोंजोंनो बाहागो लाफैबावदों जे नैबे मिरु UPPL दोलोनि सासे गोख्रों नेहाथारि बिथां समनाथ नार्जारि बिथाङाबो नैबे हाबाफारियावहाय बाहागो लाफैनानै दङ बिथांनिफ्रायबो जोङो जिहेतु मिन्थिनानै लागोन आच्छा सार जे नैबे मुंख्लं जसेफ बसुमतारिया जोंनि नैबे जुमदार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जुरिसडिक्सननिनो सासे मानसिमोन आरो बेजों लोगोसे जोंनि बे जुमदार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बेन्दोङाव गोग्लैनाय लाइमोनफोरखौहाय नैबे गेलेनायनि बिथिङाव नोंथाङा मा मेसेज होनो सानो जुमदार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जे 9th मार्टियार जसेफ बसुमतारिनि जे जोलुर बादायलायनाय हाबाफारि बेखौ खुंनायनि गुबै खारना बेनो जे जाहाथे जोङो जोंनि यां जेनेरेसनफोरखौ जसेफ बसुमतारिनि होलांनाय जे बिहोमा जे कन्ट्रिबिउसन जाथिनि थाखाय बै बिहोमा होनाय बै कन्ट्रिबिउसन होनाय बै साक्रिफाइस खालामनाय जाथिनि थाखाय बिथांनि जे साक्रिफाइस बेखौ जोङो गोजोर लाखिनो थाखाय आरो जोंनि यां जेनेरेसन जोंनि उन जोलैनो जोङो बेखौ जाहाथे फोरमायलांबाय थानो हायो जायनि थाखाय जोङो बेखौ जोंनि दखराया बोसोरे बे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो लाबाय थायो आरो बिनि गेजेरजों जोङो यां जेनेरेसन जोंनि लाइमोनफोरखौ बे मेसेजखौ होनो नागिरो जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव
जोङो जिखि जायगायाव थाया मानो जिखि बिबान मावा मानो हारिनि थाखाय जाहाथे जोङो बयबो मोनसे नङा मोनसे sacrifice बा जोंनि टाइमखौ जोङो जाहाथे कन्ट्रिबिउट खालामनो हायो बा समाजनि थाखाय जाहाथे जोङो बावसोमनो हायो आरो जोङो खाबु मोनोबा बेबादि जाहाथे जोङो समाज फोसाबनाय हाबाफारियाव जाहाथे जोङो बाहागो लानो हायो नैबे मोनसे थांखिखौ लानानै जसेफ बसुमतारीखौ गोजोरै लाखिनो थाखाय बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो आरो बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव जाहाथे बयबो गोसोआव लाखिनानै मोनसे थुलुंगानाय लानानै जाहाथे जोङो समाज सिबिनायनि खामानिखौ मावलांबाय थानो हायो बिथांनिफ्राय जोङो गोहो बोलो लानो हायो नैबे मोनसे थांखिखौ लानानै बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जायो दा आं मिजिंथिदों जे बे साननैनि जे बे जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे जोलुर बादायलायनाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो हागोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा गेलेनायजों लोगोसे समाज सिबिनायावबो आरो हारि सिबिनायावबो हारिनि थाखायबो गावखौ बावसोमनो हायो नैबे मोनसे थांखिखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों महाय जोङो मुंख्लं जसेफ बसुमतारीनि जोलुर बादायलायनायखौ महाय जोङो मुंख्लं जसेफ बसुमतारीनि जोलुर बादायलायनायखौ मानो खुंनाय जायो आरो बेजों लोगोसेनो नैबे जुमदार जुरिसडिक्सनाव गोग्लैनाय माखासे लाइमोनफोरखौहाय माबायदि थुलुंगा होनांगौ बिनि बागै जोङो बिथां गेदेमाफोरनिफ्राय गोबां बाथ्राफोरखौ मिन्थिनो मोनबाय गसाइगावनिफ्राय सदीप नार्जारिनि खौरां सिक्किम दावबायनो थांग्रा दावबायारिफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां बर'नि फिसा सिया ब्रह्मनि नाजानायाव सिक्किम दावबायारिफ्रा मोनसिगोन साबसिननिफ्राय हामसिन हस्पिटेलिटी लोगोसे हादोर आरो गुबुन हादोर दावबायनायनि टुर पेकेज सिया ब्रह्मआ सिक्किमाव दावबायारिफोरनि थाखाय गोदानै बेखेवदों 3 स्टार आरो 4 स्टार थाखोनि हटेल लोगोआव दंफायो जानो लोंनो सुबिदा गोनां उदां रेजर्ट बे हटेलावनो मोनबावनो हागोन गोजोनै सम बारहोनो सुइमिं पुल देहा राफोद खालामनायनि थाखाय जिम गेलेनाय आरो देहा मोदोम नाजानायनि सुबिदा सिक्किमनि बाथ्राल' नङा साइमन कपारेटिव्सआ हादर आरो गुबुन हादराव दावबायनायनि मोनसे टुर पेकेजनि सुबिदाबो होयो हादरनि गुबुन गुबुन बेरायथावना जायगा जेरै काश्मीर कातार विश्वदेवी जगन्नाथ पुरी आन्डामान गोवा बम्बे दाराका बेंगालुरु मैसूर सिमला मनाली बायदि बायदि लोगोसे गुबुन हादरनि जेरै दुबाई थाइलेन्ड सिंगापुर मालयेशिया हंकं माक्कौ इन्डोनेशिया फ्रान्स सुइजारलेण्ड आरो इउरप बायदि बायदि समायना नों बेरायनो लुबैनाय जायगाफोराव बेरायनायनि सुबिदाखौ लानो हागोन अब्ला गोबाव खालामालासिनो नोंथांनि भेकेशन प्लेनिंनि थाखाय दायो बुकिं खालाम www.simoncorporatives.in आव नङाब्ला थोंजोङै जगाजग खालाम 6296623149 आरो 7011225908 जानबुं अनजिमायाव